थ' गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आरो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय गोबां दिननि उनाव दिनै ब्लग भिडिअ मोनसे लाबोबाय आरो बेनो जाबाय मोनसे फिथाइ जानायनि थ' आं नैबे समाव मोनसे फिथाइ लागासिनो नै आखायाव थ' थालिर बिलाइयाव लादों मानोना बे फिथाइखौ माने बिराद आदर खालामना लानांगौ जायो माहाय दांब्लानो एसे दांब्लानो गावो बा नै मारै जायो एकदम गुरै गुगायो एसे दांब्लानो गुगायो नै बे फिथाइखौ सोरबाफोर सिनायो नामा नै मा फिथाइ सोर सिनायो बुंदो आं लास्टाव बुंगोन मा फिथाइ बेखौ बोरै जानांगौ थ' बोथोराव बेबो थायो बेबो जाजायो बोथोरनि फिथाइ थ' नैबे समा जाबाय थाइजौनि बोथोर जानायनि थाइजौ जानायनि बोथोर थ' बे थाइजौ जानायनि ब्लग भिडिअबो दिनै आं लाबोगोन जोंहा मा मा थाइजौ दङ थाइजौफोरखौ दिन्थिगोन थ' आंनि खाथियाव नैबे दङ सुमफ्राम आरो नै फुरा थायखादो नै फुरा फिथाइ थायखादो सुमफ्रामाबो थ' गिबियावनो नैबे फिथाइखौ नायदो आं गावबाय थ' नै गुब्रुबाय नैबे फिथाइखौ नायखादो नै बेखौ बुङो आं बुंना होनोसै थ' नैबे फिथाइखौ बुंना होनोसै र' गुब्रुबाय नै आयदै गुब्रुबाय थ' बिथिं जोंहानि रानिया नै थाइजौ हागासिनो मा थाइजौ नायनो थ' ओंखाम थाइजौ नामा ओंखाम थाइजौ माने खाम थाइजौ नै गोदै जोंहा फिसाज्ला नै गोदै थाइजौ आरो ना गोदै थाइजौ थ' बेखौसो नै बाङि फिथाइ नै एसे जादो रानिया जागोन नामा आं थाइजौ जायो नै बाङि फिथाइ बियो नोंबो जादो नायना ओरैबादि बालि गोथावथार आरोना दिनै थ' न' बांफोरखौ थिग खालामनो हायाखै एसे बानायहांदों प्लास्टार गोबाव दिनजों आङो मोनसे ब्लग भिडिअ लाबोबाय दिनै थ' आंनि चेनेलावहा ओरैबायदि भिडिअफोरखौ नुयो खना खनला जाफ्लेबाय थानाय जाथायनि सायाव भिडिअ लाबोयो आरो स्टेज प्रग्राम स्टेजाव मोसानाय मुसुरनाय सिंगारफोरनि मोसानाय मुसुरनाय आरो बेबायदिनो संनाय खावनायनि मालाबा होयो थ' आरो खना खनला जाफ्लेबाय थानाय भिडिअफोरखौ नुनो मोनो थ' बेबायदिनो आङो दिनै गोबावनि उनावसो ब्लग भिडिअ लाबोबाय थ' एसे सापर्ट खालामना हो नंगौना रानि बेयो जाबाय जोंहानि रानि ना नै थाइजौ गोमोनफोरखौ गोबावजों थाइजौ गोमोन थ' रानिया एसे फुंलायबाय नामालाय आगोलाव रानथेंमोन ना आगोलाव खै केजिमोन 59 मोन दायो बेसेबां 70 ना 72 बापरे बाप थाइजौ गोमोन आंजों समान जाबाय माथो आं 73 इसिबां गिलिर नै जोंहानि थाइजौआ आरो जोंहानि बिबारफोरखौ नाय अखाबो हादों बोथोरा थ' अखा सिरिदों नै जोंहानि बिबार जोंहानि सिजौ गासैखौबो नाय थाइजौ नायना नैबे फिथाइया बेबायदि आरोना बाङि फिथाइ बुङो बेसे जानो बेखौलाय बालि ना गरसि जाजोब्बाय नै बेयो फिथाइनि बिगुर नै इमान मोजां आरोना जाथावथाव मोनबा गावस्रायो नैबेखौ फोना होबानो रज'गोन बेयो रज'गोन थ' बेफोरखौ थांनाय बोसोराव जानाय आङो ब्लग फेसबुक पेजाव होदोंमोन थांनाय बोसोराव जानाय फिथाइ बेयो ना थांनाय बोसोरावहा आङो दाबसे जायगानिफ्राय बे फिथाइखौ लाबोदोंमोन बाङिखौ बेनिफ्राय बेगरखौ फोना होदोंमोन थ' बिनिनो फिथाइ आरो बे दा नै थाइखाबाय बाङि फिथाइ दै बेखौलाय बेसे जानोना आं बिराद मोजां मोदोमखायो ओरैबायदि मोदोमखायोना खिन्थु गोदै बारा गैया जाबा पुरा जाजागोन आरो बेयो ना आं माहाय जाबाय थ' जोङो बे फिथाइखौ जाफेरनायनि इसिबां माबा गैया प्रेक्टिस बेखायनो गोथाव मोनाखै आरो दै थ' जाथावथाव ओरैबादि मोदोमखायो मोदोमनायानो बिराद मोजां आरो बेनि थ' फैदो बिदिब्ला आं बाङि फिथाइखौ दिन्थिहैनि बिफांखौ जा हे हिरु लाइक खालाम
like खालामनो थिन like kalam like खालाम बयबो ना support खालाम ना दे नों मा थाखो फरायो बुंना हो 3 थाखोआव 3 थाखोआव थाखो 3आव आच्छा थाखो 3आव फरायो बे जाबाय जोंहानि खुमब्रा नै पुरा थाइदो खुमब्रा फिथाइ नै बे थाइनै बे थाइसे थाइथाम दङ गाफ्लांबाय लेथ्रा ओमफ्राय है नैबे थाइसे खैथा जाबाय बेयाव थाइथाम बे थाइसे थाइब्रै आरो नैबे थाइसे पासता र' पासता आरो बेथिं हाइजें गायदो जोंहा हाइजें बे थाइसेबाव सयथा आरो बे थाइसेबाव सातथा आठथा नौथा बैथिं गुफुर दङ नौथा बिथिं दंबावो नैबे थाइसेया गिदिर जाबाय नै वा गुफुर जाबाय तु हांसोबो दङ बहा थांखो हांसोफ्रा आलासि फैबा मोनजागोनलै नोंसोर आलासि जानो फै दैज्लांनि गेजेरावनो सोरबाफोर होमबानो मोनजालांगोन आरोना र' तो जोंहानि बाङि फिथाइनि बिफांखौ नायलाय तरमुस बादिना आरोना तरमुस बादिना नै बरिया खालामना होखादों नै जिगाब होना होदों थाइदों आयौ बेनो बाङि फिथाइ बाङि र' नैलाय बिफाङा बेनो बे मानबायनाया बेलाय थाइदों आइथि थाइसे गिदिर दङ र' नै बाङि फिथाइ नै बे थाइसेबाव र' आरो दङ नै फानलुखौ नायदो फानलुखौ आयौ फानलुआबो जि गिदिरखा नै गिदिर जोलै नांगौबा लांफै जोंहानाव जोलै नांगौबा जोंनिया जायगाया जाबाय मंगलदै खाथियावनो मंगलदै टाउन खाथियावनो तो बरखरा बेबिजिया होननाय गामियाव तो र' आरोबाव दंबावो जोंहानि बाङि फिथाइ बिथिंबो दङमोन माथो बिथिं दङमोन र' बहाथो थाखो थाइसेबाव बे थाइसेबाव नै बे थाइसेबाव बाङि फिथाइ नै आयौ मोजां थायखायो आरोना रङालाव बादि तरमुस बादि नै थाइसेबाव बेनो बाङि फिथाइनि बिफां नै मानबायदों तरमुस बादि सेम खिन्थु बालि आरोना नै आयौ मोजांथारलै बाङि फिथाइ नै खुमब्राया हेलो गाइसफोर हेलो खालाम हेलो खालाम हेलो बयबो हेलो ना मा खबर बुं मोजां मानसिफोरखौ बुं मा खबर नोंसोरनालाय जोंखौ लाइकनो होआ माथो होननानै बुंनाय लाइक खालाम बुंना हो जोंखौ लाइक खालाम होनना बुंना हो दे बुंना हो जोंनि चेनेलखौ लाइक खालामना हो बुंना हो साथामबो गसं वा देरबाय माथो नोंसोरलाय ना फरायोना मा क्लासाव फरायो थाखो 3 नों थाखो 4 नोंलाय आंना थाखो 2 नोंलाय थाखो 3 वाव बरियालै चलो नै हाइजें बागान जोंहानि फिसासा हाइजें बागान फै थाइजौ जानो हागोन फै जोंहानि न'फोरा ओंखारजोबाखै कमप्लिट जायाखै एसे आद्रा दङ बानायगासिनो जाखाय जाना दङलै न'फ्रानो कमप्लिट खालामनो हायाखै सिजौ नै बिबारा आयौ मोजांलै आच्छा मोजांथार बारो बिराद मोजां बारखायो तो बेनि जोलैखौ गोजाननिफ्राय लाना फैदोंमोन तो बारबाय देरबाय नै बेथिंबो दंबावो आयौ बिबारानो बिबार जोंहानि सिजौआव जादो बाङिखौ गोथावलै बालि नै आंबो जानि आयौ नोंनो थाइजौ जागोन र' नैखौ जाग्रो सबानो जागोन र' दे गोथाव ना बाङिया गोथाव बुंदो हिर' नामखौ बुंग्रोनाय नोंनि बिमन बर' जाहानि हिर'आ नैबे सयानिका ना आच्छा नोंहालाय रनजित वाव मोजालै नै बहाथो रेडि खालामबाय ना देनाय नायनो थाइजौ दे जोंबो जानोसै गोलोमस्रावजोब्बाय आरो दैज्लाङाव ओरैबादि ब्लग भिडिअ होगोन ना आङो दाबसे जायगायाव मोनसे बुस्थु नायना दोनदों मोनसे जिनिस
पुरा शिकार खालामगोन ओरैबादि दैयाव हा सामु हमगोन आङो ना देग्लाय एकदम बुरजा सोरनोबा नांगौबा खाथि खालानि रायजोफोरनो अर्डार हरदो हरखाना दोनदो सामु ना आं खमसे खम गिदिर गामला मोनसे लाबोखाना दोनदो सामु हमनो थ' बे सामुखौ आं गिदिर गामलायाव हमनानै खाथि खालानि रायजोफोरनो फानहैनाय जागोन दे 50 टाका केजियै साननैसोल' नेथ' मोनजासिगोन बयबो ना रानि सामु जायोना नोंसोर जायो आच्छा जोंहानि दुब्लियावनो दङ जोंहानि दुब्लियावनो सामु ना माइ गायगोन रावखौबो खननो होआ हेंग्रा होगोन ना पुरा नाबो मोनजाखायो थ' सामु जानो रेडि जाखाबाय जाखाबाय आच्छा दे जानोसै ना दे साथाम गसं बिथिं था फट' बायदि जाबाय आरो बेनो ना दे नों बिखो लादो औ नै बैयाव ज' नों बैयाव ज' ओरैनो औ दे मजालै मा लादो आखायाव थाइजौ बरिया बय थ' एसेयावनो दिनैनि ब्लग भिडिअखौ बाङि फिथाइ जानाय थाइजौ जानाय जोंहानि खुमब्रानि बागानफोरखौ दिन्थिबाय थ' बेनि गेजेरजों दैज्लांनि एडभान्स हेपि दैज्लां दैज्लाङाव खामानि मावदो बयबो आरामसे माइ गायदो दुब्लियाव दावहा नांदो बयबो बोथोर सफैबाय माइ गायनायनि थ' मोजां ब्लग लाबोगासिनो दङ जोंखौ सापर्ट खालाम बाय बाय